बेफोरबायदि सुबिदाखौ मोननो थाखाय जों खालामनांगोन सार बेवहाय आजिखालि थारमाने बिभिन्न धरननि स्किम दङ जेरै चिफ मिनिस्टार फ्लेगशिप प्रग्राम होननाय दङ चिफ मिनिस्टार फ्लेगशिप प्रग्रामाव दाउ फिसिनायनिफ्राय आरम्भ खालामनानै जेरै पुलेट रियारिं बेनिफ्राय एक्सपान्सन जुदि खालामनो नागिरोबा बावबो मोनगोन सिएम फ्लेगशिप होननाय नेशनेल लाइफस्टक मिशन होननाय मोनसे मिशन दङ बेनि आन्दारावबो बेफोर स्किमा दं मोनसे दंबावो बे जाहैबाय केसिसि किसान क्रेडिट कार्ड स्मल स्केलाव जुदि खालामनो नागिरबा 1,60,000 रुपिससिम उइदाउट कलेटारेल थारमाने बन्दकि होआबालानो जोङो 1,60,000सिम लन लानो हायो बिराद मोजां वाव बयलार कामरुप बिभि बापरे बाप जायोना जाया जेथिया अर्डार दियो सार नोंसिना मा डिपार्टमेन्टनिफ्राय जोङो जाहैबाय भेटेनारि डिपार्टमेन्टनि स्पेसियेलि जोङो नैबे दाउफोरखौ मानो देखायदों आजिखालि थारमाने दुवेल पार्पास माने मिटनि थाखायबो ओमफ्राय मोनसे जाबाय दाउदैनि थाखायबो ओमफ्राय सिस्टेमा जाहैबाय फार्म सिस्टेम जोंनो नांलाया हराव सेल्टार थाबानो जाबाय ओमफ्राय बेकयार्ड सिस्टेमाव फिसिनो हायो बिराद माने माबा पुजिनाङा आरो नैबे जाहैबाय बनश्री होननाय बे एराउन्ड थारमाने बे माबा जाबाय 4 मास बिदै दैनोसैयानो ओमफ्राय नैबे कामरुपा बे आसाम एग्रिकालसार इउनिभारसिटिनिफ्राय दिहुननाय प्रडाक्ट ओमफ्राय बे बिटिआथ' आंनो जोंनाव सोलिबाय थाखायो बे आरो सार बिराद मोजां देखायनायाथ' बिराद मोजां जोंनि गरिब गुन्द्राफ्रा बेफोरबायदि सुबिदाखौ मोननो थाखाय जों मा खालामनांगोन सार बेवहाय आजिखालि थारमाने बिभिन्न धरननि स्किम दङ जेरै चिफ मिनिस्टार फ्लेगशिप प्रग्राम होननाय दङ चिफ मिनिस्टार फ्लेगशिप प्रग्रामाव दाउ फिसिनायनिफ्राय आरम्भ खालामनानै जेरै पुलेट रियारिं बेनिफ्राय एक्सपान्सन जुदि खालामनो नागिरोबा बावबो मोनगोन सिएम फ्लेगशिप होननाय नेशनेल लाइफस्टक मिशन होननाय मोनसे मिशन दङ बेनि आन्दारावबो बेफोर स्किमा दं अके सार जों दा खोनाबायना लोगोफोर जोंनि मोनसे दंबावो बे जाहैबाय केसिसि किसान क्रेडिट कार्ड स्मल स्केलाव जुदि खालामनो नागिरबा 1,60,000 रुपिससिम उइदाउट कलेटारेल थारमाने बन्दकि होआबालानो जोङो 1,60,000सिम लन लानो हायो बिराद मोजां सारमोननि अफिसनि नामखौ एसे खोन्थाफिनदो डिस्ट्रिक्ट भेटेनारि अफिस क'क्राझार डिस्ट्रिक्ट भेटेनारि अफिस क'क्राझार बिराद मोजां थेंक इउ सार जों जेब्लाबो खामानि मावनांगोन आं बेनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादखौ जेब्लाबो माने बे मावथावै खामानि मावनो जाहाथे सांग्रां खामानि मावो बेखौ आङो खावलायबाय जोबनायाव आं मोनसे स्ल'गान होनो लुबैदों दा स्ल'गान होनो मोनबाय रौसो नालाय माने जोंनि बेवहाय स्ल'गान होनो लुबैदों आं जों बयबो स्ल'गान होनोबा मोजां मोनगोन मा होनो स्ल'गान होनो दे जय बर' हारिनि बर'सा देरहासार बर'सा उननि बर'फोर खौसे जा उननि बर'फोर दुलाराय बर' फरायसा आफाद दुलाराय बर' फरायसा आफाद गोजोन्थों हेल' आदै दामोना फानो नोंलाय फानो आं फानो मा नाम मोनलाय आंनि नामा गुलाम बर' नों बेखौ बानायबो बेखौनो बानायो आं बेखौनो बानायबाय थायो बेनि आखाइजों बानायो आंखौ मोनबाय थागोन आं गावनि आखाइजोंनो बानायो गावनो दामो बेनि मोनलाय आङो उदालगुरि जिल्ला आं रौता बर' बाजारनि बर'नि दोंसे मोजां मेथाइ दामनो हागोन नामा आदा हायो दे स्टार्ट
wah thank you ada Gaya rawu tuh bangsa jayakai yang no gongse gaya paikana gongse gaya दै थरथिंसे gaya गैया नोङो मा बुंनो लुबैयो लुबैयो आं हारिमु मोजां मोनग्रा हारिमु मोजां मोनग्रा आं हारिमु मोजां मोनग्रा सासे आंनि नामा गुलाम बर' होननानै आं गुलाम बर' मिथियो अके थेवबो आंखौ दिनैसिमबो रावबो नायखंख्रि हैया आरोना दिनैसिमबो रावबो नायखंख्रि हैयाखै आरो थांनानै सोंनाबो नायहैयाखै जोंनि खाथियावनो एम दोङो गैया अके जे एम सोर एम दं नोंसिनि खाथियाव निल सरगारि दोङो आयो माबा मा होनबावनो आदा नोंनो न' गंसे होबायोब्ला मा बुंनो सानगोन गोजोननाय थागोन बिराद हाजार गोजोननाय थागोन हाजार गोजोननाय थागोन आरो एसे नायफाफिननांगोन आइजो आइला दानो थाखाय एसे खहाय मोनोब्ला हारिमुखौ फेदेरनो थाखाय जों हारिमु फेहेरनो थाखाय आं खोब गोसो दोङो गाव आखाइजोंनो दानो गाव आखाइजोंनो दामो गाव आखाइजोंनो गिदिर मेथाइ आं फाननानै बयबो फसंबाय थायो थेवबो आं खोनायो नायफाफिननो थाङा लोगोफोर बेनो दान होयोब्ला बेनि न'खरखौल' फोथांनाय जानाय नङा नाथाय जोंनि बर' हारिनि हारिमु मोजां मोनग्रा हारिमुखौनो फोथांनानै दोननाय जागोन रोजा साबायखर थाबाय आदा आसा खालामो नोंथांखौ सोरबाफोर नायसनगोन होननानै थेंक इउ गोजोनथों मा देखायगोन सलार दं सलार ड्रिप इरिगेसन जाबाय ड्रिप इरिगेसन ओमफ्राय नैबे जाबाय हर्टिकालचार नैबे ड्रागन फ्रुट ड्रागन बिफां दं बानलु बिफां दं ओमफ्राय जुखाम बै बिफाङा जाहैबाय माबा कक'आ चक्लेट जाग्रा आरो बे जाबाय सानफ्लावार बे केपसिकाम टमेट' बे जाबाय माबा हाइब्रिद भेराइटि नैबे बानलुआ लकेल भेराइटि सुजुमुखिया बिराद मोजां जादों बेखौ देखायनानै मा बुंनो सानो रायजो राजाफोरनो सार रायजो राजाफोरनो माने बेबायदि लायोब्ला थारमाने दानि अखानि बोथोरा ओरैबायदि चेन्ज जाबोबाय गोदो अखाखौ जों जेरै मोनो आबाद मावनाय समाव जों मोनोमोन दा अखा गैयिनि थाखाय बेफोरबायदि सलार बाहायोब्ला होमब्ला जोङो सलार बाहायनानै बिदि जुदि ड्रिप इरिगेसननि पाइप बाहायोब्ला बाहाय माने आबादा मोजां जायो माने दैया नस्थ' जाया माने दा मोनसे प्रधान मन्त्रि कृषि सन्चय योजना दं माने फार ड्रप्स मर क्रप्स थारमाने जों दैया जोंना मिसइउस जानाङा माने ओरैनो हरलाबायोब्ला जोंना आबाद गैयैयावबो माने दैया थांगोन आरोखि दैनि भेलुआ ओरैबायदि जाबोबाय माने दैया माने गाहायनिफ्राय गाहायसिमाव थांबाय आरोखि दैखौ मोननांगौआ बिराद गोब्राब जानानै फैबाय आरोखि दा बेखायनो बेफोरबायदि बे ड्रिप इरिगेसननि सिस्टेमजों जोङो माने बिफां टु प्लेनाव जोङो दैखौ जों लांनो हायो आरोखि दा बे जोंनिफ्राय आरो बेफोर माने जोबोर खम 80% साबसिडियानो बिराद खम रेटआवनो जों फार्मारफोरनो होगासिनो दं जायफोर आबादारिफ्रा गोसो गोनां बिसोर बेहाय माने एप्लाइ खालामनानै बेखौ माने मुलाम्फाखौ मोननो हागोन आरो बिराद मोजां सार आरो नैबे जाबाय जिर' टिलेज पटेट' काल्टिभेसन माने प्लेन्टिं मेथड थारमाने बेखौ हालेवलायनांला थारमाने माइखौ जेब्ला हाबाय माइ हानानै हाया एसे गुरै जायो बे समाव माने बे नाराखौ हास'दो नाराखौ हास'नानै बेवहाय माने FOIM माने फाइन यार्ड मेनुर माने गोबोरखि हासार हासारखौ बेबायदिखौ माने होलांदो जेनेबा हायोब्ला आधा केजिसोफोर होदो पसिसफोर होदो दाना बेवहाय नोङो आलुखौ दरफा होलांदो आरोखि दाना दरफा होलांनानै दानिया बेवहाय नोङो माबाबाय बे जिगाबखौ जोङो 15 to 20 सेन्टिमिटार रोजा होदो रोजाया खोबसिननानै बे मालसिं खोबनाय माने इंराजियाव बेखौ मालसिं होनबाय बर'आव बेखौ खोबनाय होनबाय स्ट्र' जिगाबजों खोबबाय जोङो माने खोबोब्ला बाहाय साननि रिया डाइरेक्ट नांनो हाला आलुआव दानि बे जिर' टिलेजआव बे खोब मोजां आरोखि माने बिराद मोजां सार बेखौथ' जोंनि डिपार्टमेन्टजों जों माने जगाजग लायोब्ला जोङो माखासे टेकनिकेल थायो बेवहाय बेसेबां हासार होनांगौ मा खालामनांगौ जों बेखौ जोङो जुदि बै फार्मारा जुदि आबादारिया जुदि माबानि मिथिनो लुबैयोब्ला जों बेखौ माने डिटेल्सआव जों खिथाजोबो आरोखि माने जों फिल्ड लेभेलजों हक अफिसार लेभेलजों हक माने फिल्ड लेभेलनि हायाब्ला अफिसारफोरनाव आरो साइन्टिस्टफोर दंखाजोबो जोंनियाव माने एग्रिकालचार सेक्सनाव बिराद
मानसि दंखाजोबखायो गासिबो आरोखि माने दंखाजोबो। अलरेडि माने मावनो गोसो जानाय बेबायदि जोंनो आबादारि नांगौ आरो औ सारा बिराद मोजां होनानै बुंनानै होबाय रायजो राजाफोरनि सांग्रांथि नांगौ नांगौ। रायजो राजाफोरा सांग्रांथि नङिनि थाखायनो जों बेफोरबायदि सुबिदाखौ मोननो हाया दा बिदिबा लोगोफोर जोंथ' गासिबो आबाद मावनानै जाग्रा नैबे सारमोनहानो बिराद मोजां फोरमायबाय बिसिनि अफिसाव फैनो हागोन नोंथांमोना कन्टेक्ट खालामनानै बिसिनि आइडियाखौ लानानै जों आबाद मावनानै जानो हागोन आरो बेनि उनावसो जों नुगोन जोंनि बड'लेण्ड गेरेमसा बड'लेण्ड ना सार ग्रिन बड'लेण्ड जागोन ग्रिन बड'लेण्ड जागोन थेंक इउ सार थेंक इउ भेरि गुड